आं दहायनो बुंबाय नब'सरनियानि खोथा आरोखि नब'सरनियानि केसा बेखौ सोंदों दा बेखौ जोंहा बुंनांगौ दं दा नब'सरनियानि केसा सुप्रिम कर्टआव थांबाय सुप्रिम कर्टआव जों एपिल खालामदों दा एपिल खालामनायल' नङा नै फैगौ नैबे 4 थारिख बावलानै थामलिफोरनोसै आरोखि 4 थारिखआव मोनसे हियारिं दं जोंहा सुप्रिम कर्टआव नब'सरनियानि बेरेखायै बिसार जागोन आरोखि दा बे हियारिं दं जों आसा खालामो जोंनि फेभारावनो मोनसे जाजमेन्ट होगोन बिसार खालामगोन जोंहा बिसास दं मानोना नब'सरनिया बर' मानसि नङा बर' कसारि नङा बे ट्राइबेल नङा बियो सर'नि जाथिनि मानसि आरो सर'निया बे टाइटेला सर'नियानिसो जाथिनिसो टाइटेल बियो दा बे बर' कसारि नाम लानानै बे माने फेक मोनसे माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बे एमपि जादों ट्राइबेल समस्तिनिफ्राय दा जोङो बेखौ माने दुखु खालामो जोंनि बर' आफादफ्रा जयै नांनांगौमोन जयै होबथानांगौमोन होबथानो रोङाखिसै जों बेखौ दुखु खालामो मानोना बे ट्राइबेल रिजार्भ समस्ति एमपिआ नायल' जाल' मोनसेल' बर'फोरनि थाखाय आरो जों बे बर'फोरनि थाखाय थिनानै दोननाय ट्राइबेल रिजार्भ समस्तिनिफ्राय जुदि गुबुन जाथिया जे माने 2 नम्बरि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै जुदि एमपि जायोब्ला बे दुखुनांथाव अब्ला जोंनि दुखु सुखुनि बाथ्राखौ सोर बुंहैनो पार्लामेन्टआव बे मोनसेल' जोंहा माने मोनसे सुजुगमोन आरोखि बे पार्लामेन्टआ जोंनि थाखायमोन दा मोनसे जों बेखौ दिनै सेबसिननानै लानांगौ जेरैखिया जों जुजिनांगौ दा ओंखायनो जों सुप्रिम कर्टआव दा जों केस होदों दा जनजाति सुरक्षा मन्थ्रिया आंखौनो बिबान होनाय हिसाबै दावराव देख्रेब नारजेन नामावनो केसखौ होनाय जाबाय दा फैगौ 4 थारिखआव मोनसे हियारिं दं आरोखि दा क्लियार खाथार बे नब'सरनिया बर' कसारि नङा आरो सर'निया सर'नि जाथिनिसो मोनसे टाइटेल बर'फ्रा टाइटेल लायो आरिजों टाइटेल लायो होनना बुंदों बेखौ सिडनि एन्डेल्सआबो लिरना गालांदों आरो माने टाइप्स अफ आसाम बे लेखाबो दं आरोखि बर'फ्रा आरि बसुमतारी दैमारि नार्जारि गयारि ओमफ्राय बिदिनो महिलारि बेबायदि मोनसे टाइटेल लायो ओरै होननानै बुंदों आरोखि दा मोनसे आरो ब्रह्मनि खोथा फैदों ब्रह्मबो दं बिसिनाव ओरै बुंदों दा ब्रह्मखौ ब्रह्मारि होनना बुंदों आरोखि सिडनि एन्डेल्सआ माने माखासे मानसिफ्रा ओरैनो माने फुजा होनो थाखाय माने माबा लायो ब्रह्म टाइटेल लायो खिन्थु बिसोर बर'नि कालसारखौ गाराखै बर'जोब दा धोरोम सोलायब्लानो जे धोरोम लाहैबानो जे माने जाथिनि माबा सिनायथिया गोमायो बेबो नङा दा दिनै जोंनि गेजेराव सोरबा ख्रिस्टान दं सोरबा बे जयगुरु दं बिसोर दङ खिन्थु बिसोर जाथिखौ लाखिनानै दं जाथिनि परिचय जाथि सिनायथि जाथिनि कालसार जाथिनि राव बेखौ बिसोर लाखिनानै दं दा खिन्थु सर'निया बर'निफ्राय थांदोंब्लाबो सर'निया आलादा जाथि दाहैबाय बिसोर रावबो गैलिया कालसारबो गैलिया जाथिनि परिचयबो गैलिया दा मोनसे बिसोर ट्राइबेल सार्टिफिकेट मोननो हाया बिसोर एसटि नङा बिसोरखौ माने अबिसि हिसाबै बिसोरखौ माने आसाम सरकारा बिसोरखौ स्वीकृति होखादों बिसोरो आसामनि अबिसि लिस्टआव दङ 18 नम्बर लिस्टआव बिसोरो माने गनायथि मोननाय आरोखि 18 नम्बर अबिसि लिस्टआव बिसोर दं आरोखि दा बिसोर अबिसि जाखानाय बे माबाखौ जाथिखौ ट्राइबेल सार्टिफिकेट होनाया खोब अननाय जादों दा जों बेखौ जेरैबाबो जोङो माने होबथानांगौ आरो जोङो माने देरहानांगौ आरोखि आरो जा बिसास दं दहाय सोंनाय बायदि जा बिसास दं जों एबारनि केसाव जोङो सुप्रिम कर्टआव देरहागोन आरोखि जों बे आसायैनो जों माने आपिल खालामदों देरहानांगौ आरोखि जेरैबाबो आसलथे गुबुन ट्राइबेल संघ दं एबसु दं बोरैहाय बियो सार्टिफिकेट बेबायदि नकल सार्टिफिकेट मोननानै मा खारनाव मोनलांखो बियो दा दुखुनांथाव बाथ्रा बेनो दा बे आफादफोरनि नामखौ लालायना बुङोब्ला ट्राइबेल संघ होनना बुङोब्ला एबसु होनना बुङोब्ला बिपिएफ होनना बुङोब्ला दा जोङो बे गासिबो आफादफ्रा खिन्थु बेयाव दाय दंजोबो आरोखि दा जों बेखौ बुंब्ला बोराबगोन दानि सोरबा आफादफ्रा नाम मख'नांगौ दाय दंजोबो बिसोर होबथायाखै दा जेनेबा बिपिएफजों कंग्रेसजों एलायन्स सरकार बे समाव माने सार्टिफिकेटखौ बे माने सर'नियाफोरनो होनाय जाबाय माने नब'सरनिया खायदा खालामना मोननाय जाबाय दा बे समाव रावबो आपस खालामाखै जोंना माबाया ट्राइबेल संघआबो अपस खालामाखै ओमफ्राय माबायाबो जोंना मा होनो प्रमद बर'मोनहाबो अपस खालामाखै बरंसो प्रमद बर'मोनहा लरेन्स मोनहा होनांगौ होननानैसो माने बिसोरबो जर खालामना होबाय आरोखि दा बे आरोखि दा बे खारनाव बिसोर मोनलांबाय दा गोबां माने सर'नियाफ्रा दा सार्टिफिकेट मोनबाय आरोखि आरो इभेन आरो मोनसे खोथा बुंनो गोनां जायो जोंना आदित्य खाख्लारिया ट्राइबेल संघनि प्रेसिडेन्टआ हाइकर्टआव जोंजोंसो उल्था चेलेन्ज खालामनानै माने बेबो एफिडेभिट फाइल खालामदों नङासै आदा बेबो हाइकर्टआव एफिडेभिट खालामदों बे सर'नियाफ्रा बर' कसारिथार बे टाइटेलजों माने मोनसे माने माबा जाया जाथिनि परिचय जाया जेरै ब्रह्म बसुमतारिया बर'नि टाइटेल दा देखाया चौधुरि बेबो बर'नि टाइटेल ओरैनोसो होनलाबायदं बियो लासिं खिन्थु जोंनाव माने क्लियार दंखाथारो बे बर'फ्रा आरिजों टाइटेल लायो होननाय बाथ्राया आंखौ बुंनाया बे आरोखि नार्जारि बसुमतारि दैमारि गयारि हाज'वारि मुसाहारि बेबायदि बुंनाय बाथ्रा दा दिनै बेखौ काउन्टार खालामनानै जोंना आदित्य खाख्लारिया हाइकर्टआव बे एफिडेभिट हैदों आरोखि नब'सरनियानि मोनजानानैसो एफिडेभिट बे दुर्भाग्यआ जोंना बेफोरनो आरोखि जोंनि आफादफ्रा जुदि एकगट जानायमोनब्ला दिनै जों माने मालायजों मानो सेजानांगौ ओमफ्राय दा बे माबायाव जोङो 5 नं लकसभा समस्तियाव बे एरियायाव मालाय जाथिया बुरजासिनबालाय मा जानो भटार्स लिस्टआव मालाय जाथिया बुरजाब्लाबो
ट्राइबेल मानसियानोथ' बेयाव केन्डिडेट जायोब्ला ट्राइबेलथ' होनांगोन ना जेनेबा UPPLAनो केन्डिडेट जाबाय जेनेबा BPFनो केन्डिडेट जाबाय जेनेबा होमब्लाबोथ' बे बर' मानसियानोथ' मोनगोन ना बर' मानसियानो थानांगोन दा गथिखे बे माने मेजरिटि अना ट्राइबेल मानसि माने माबानायखाय बे मोनलांबाय माबाय बे खोथा नङा आरोखि बिसोर सार्टिफिकेटखौ मोनासोरो दा सार्टिफिकेट मोनाब्लासो दाराय मोना बेयाव दा गथिखे जोंनो मेजरिटि नङाब्लाबो जोंनो देरहानांगौ आरोखि आरो ट्राइबेलफोरखौ माइनरिटि जानायनि थाखायनो ट्राइबेल जाथिया खोब खम जाबाय जनसंख्या बे होननायनि थाखायनो बर'फोरखौ माने ट्राइबेलफोरखौ सोबनानै दोनदों आरोखि बिसोरनि प्रटेक्सननि थाखाय आरोखि रिजार्भेसन होननानै दोनदों आरोखि रिजार्भेसन जाहाथे बिसोरनि रिजार्भेसनाव रावबो डिस्टार्ब खालामो ना MLA